नोंसोर आंखौहाय माबा खिबु दम गैया मा दम गैया माबा बोरैबा मादा गोसोम होनला लांदों आरो बे गरला बुजाफोरनि खोथाखौ मा बुंनो आरो नोंसोर खिबु नायनो इलानायखायनोथ' दा मालायनि हिनजावखौ नायनानै मेगन सानाय जादों आरो मा गरला बुजा हेल' मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा माखासे फेसबुकआवहाय गोबां हिनजावफ्रानो बा फ्रायानो 100%आव 60% मानसिफ्रानो दिनै फेसबुकनि बागै बिथांमोना मोजां इउज खालामनो रोङाखै रायजोफोर दा बिथांमोना माखासे हाबा जाखानाय हिनजावफ्रा दिनै फेसबुकआव क्रिएटर जाफैदों नाथाय क्रिएटर जाफैनायजों लोगोसे बिथांमोना गाज्रि लेंगुवेज गाज्रि बाथ्रा बाहायनायखौ जों बांसिनै नुनो मोनो जे साफा सानै हौवा माहारिया बिथांमोननि भिडिअ रिल्सफोराव गाज्रि कमेन्ट हरोब्ला बिथांमोननि पेज प्रफाइलखौ लानानै लोगोसे बिथांमोननि नखरनि बागै बाथ्रा बुंफैनायखौ जों नुनो मोनो नाथाय बेवहाय सासे हिनजावा दिनैनि गुबै टपिकआव बुंदों ओइ दाउला आंनि मादाखौ नोङो बोरै गोसोम नुनो मोनखो नोङो नोंनि हिनजावनि बा नोंनि नखरनि बिमा स' बिथांमोननि मादाखौ नायहै गोसोम ना गुफुर बे बाथ्राखौ बुंनो नाथाय जोंनि बर' समाजनि थाखाय बे बाथ्राया बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बेसो नङा होनब्ला रायजोफोर जाय कमेन्ट हरग्रा अनलि बेखौल' बुं नाथाय फेमिलिखौ लानानै मानो बाथ्रा बुंफैदों फेमिलियादि नोंनि रिल्स नोंनि भिडिअ बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंफैयाखै नाथाय फेमिलिखौसो बुंहरनो नोंहा मा अधिकार दङ दा बाथ्राया बेसो दा आं बेखौनो बुंगोन हाबा जाखानाय हिनजावफोर नोंथांमोना फेसबुकआव क्रिएटर जाफैदोंब्ला मोजां कन्टेन्ट लानानै क्रिएटर जाफै जाहाथे बेफोरबायदि जाय कमेन्ट गाज्रि हरग्रा बिथांखौ रायनो हागारै बिथांनि फेमिलि बिथांनि नखरनि सोरखौबा लानानै बाथ्रा बुंनो नोंहा अधिकार गैया बिनिखायनो स' नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय मादा गोसोमनि बागै मा बाथ्रा बुंदों अब्ला रायजोफोरा आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो नै फाग्ला दुमब्रा खावसां नोंहा बिदि हिनजावफोरनि बुस्थुखौ बुंनो मोनबाल' गोसोआ सान्थि मोनथारो नामा दुंग्रु नोंखौ माबा माबि होनबा नोंहा मा मोनगोन ओरैनो आहालाय कमेन्टआ खम मोनखायो आरो नोंजों बिदि नामजारि खोथा बाहायजाबावबा मा जागोन दे इसर ओइ दाउला एफा दम दं नोंनाव एफा दम दङ आंनि गोसो आं गस्ला गाननानै भिडिअ बानायो ना बेफोरबायदि भिडिअ बानायो लान्थं बानायो ना खिनायखौ बानायो ना हासुनायखौ बानायो बे आंनि गोसो नोंनि मबाइलजोंथ' बानायाखैना आङो नोंनि खुगाजोंथ' रायलायाखैना ओइ जाम्बा नों मा आंखौ नोंनि बे कमेन्ट गाज्रि हरनायजों आं दुखु जागोन सानदों नामा आंहा थाखा फैसा हाजार जेमान जेबो गैयानो जाया मानो होमबाबो आं गोजोनै थागोन गोजोनै हौवाजों नांलाय जागोन आं होमबाबो गोजोनै थागोन आं मिथिबाय दसेल' गाबगोन आं दसेल' दुखु जागोन आं नोंनि बे कमेन्ट गाज्रि हरनायाव आं मा सुइसाइड जानानै थानोसै नामा आं सुइसाइड जानानै थैनोसै नामा बेफोरबायदि जेबो नङा जाम्बा गल्ला आं दाना कमेन्ट गाज्रि हरग्राफोरखौ हाजिरा मावनानैबाबो अमा बेदरजों बानलु गोसा जाहोहरगोन फैद' सना सना आं एसे खनसे फुदुंगौमोन दे नोंखौ खाथियाव मोननायबा मा मोनदों नों आंखौ बेथा नोंसोर आंखौहाय माबा खिबु दम गैया मा दम गैया माबा बोरैबा मादा गोसोम होनला लांदों आरो बे गरला बुजाफोरनि खोथाखौ मा बुंनो आरो नोंसोर खिबु नायनो इलानायखायनोथ' दा मालायनि हिनजावखौ नायनानै मेगन सानाय जादों आरो मा गरला बुजा नायसनाफोर नैबे मानसिया आंनो माबायदि कमेन्ट खालामहरदों नायसाय ओइ जाम्बा बुरबक नोंथ' जाम्बासोखा नालाय जाम्बासो जाखागोन नोङो नोंनि हिनजाव दङबा नोंनि हिनजावनि बा नोमानि मादाखौ नायसाय बिराद गुफुर नामा नोंसिनि नोमानि मादाया बा नोंनि हिनजावनि मादाया नायसाय माबायदि ओमफ्राय नै आरो नैबे आंखौ मा बुंहरबावदों आरो ना सनाफोर नायसाय बैथालिनो एक्सुवेलि नों आंखौ अहाय नायनानैहाय बैथालि नुखो जेन'बा खोथा गैया कमेन्ट खालामनो मेगन सादों आंखौ मेगन साबाबो हाया नैबे नोम्बैखौ बेसेबां मेगन सायो साबबाय था बैथालि होननानै रावनोबोथ' फानाखै जानला मोनला कमेन्ट खालामो गोदाव सोराव अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय नङा होनब्ला दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनखो थारैनो बिसोर बर' माखासे आइजोफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गोहोम खोख्लैदों आरो बेसेबां गाज्रि थासारि लाबोदों नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे बिथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसेबो मोजां जे जौगानाय बा मोजां लामाजों दैदेननाय बेफोरबायदि रिल्स बा भिडिअनि टपिक लाबोआखै नाथाय बिथांमोना गाज्रिजोंसो
बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोगासिनो नङा होनब्ला रायजोफोर दा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे बै हिन्जावफ्राबो जाहाथे फैबाय थानाय भिडिअफ्राव कन्टेन्टफ्राव जाहाथे मोजां कन्टेन्ट लाबोयो आरो बिथांमोनखौबो उल्थायै जों हौवा माहारिया लाजि फोनांफिननांगौ बा जों रायजो राजाफ्रा लाजि फोनांफिननांगौ नङा होनब्ला रायजोफोर अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब